खुलुंखा खापानि ताखुते बखुksong फुंगाय श्री श्री नरंगय जतनन खापानि हामजागमा चिबायते खुलुमैया फारो सालब्रै रमै वाति फैमा बाय बेलायखेनो लुकरक बिरमा नांजा नरक साइमान बाय खेना मिया जरा खरकस्नि 7 जन बरक थैख्या दियो कचगै हाव कफबय अबाहिके थिले बेख्या तै खरंनैनो तावखानो रुतुगै मैयाखौ गोबां मा नक बाय थांबायख्या खेतनि मायरक हासिंबाय लुजागै माइग्रेन थांबायख्या माल माता मोसौ पुन ते वाग्राव बाहायनो हा कफबय थै थांबायख्या गय बुफां राबार बुफांराव हाकवागै हाकुख्लायै जतन कथक थांबायख्या कारेन्ट बथंराव बायबायख्या लामा रक कायसा लामा फानो हामलिया नेशनल हाईवे पर्यंत से ताबो ब्लक चिनी जत त्रिपुरा हस्तिनी मंत्री हिंदी एमएलए हिंदी जों ईएम हिंदी एमडीसी हिंदी जत लीडर रक इवन एडमिनिस्ट्रेटिव लेवल नि डीएम एसडीएम बीडीओ बरक बाहायनो जातियखा कम्युनिकेशन एस्टाब्लिश खेने बागै गामि गामिनि लोकरक बाहायके दं थांगिनेने बागै मिया रावबो जों गोबां जागा न जातियखा किन्तु लामा गोबायनि बागै जों हाबिमाननि आं दंबायखा ते केसा कक हंगाके चिनियर त्रिपुरा हस्तिनि दैमा मनो दैमा बेलायखेनो बिपद सीमानि कुचुवा कावै तंखा नगराव जतन लम्पायजाक मनु दुमासरा आमचाइनि चिनि लुकरकनि खयनि तै बहायनि बेलाय कुचु लमजाक हिस्ट्रिक भाबे अबहायके खयनि तै बहायनि लमिया खु कुचु काया खु खयो बहायनि गोबां लुकरक आश्रय नाजाक दुम्बुरनि तै आसुके तैबांखा दुम्बुर तैया kana नां तंखा आबोबाय अमरपुर उदयपुर यांगनि सुनामुरा बक्सनगर बेबाग एफेक्ट गलायमानो किल्ला yang सिलिगाति सह बार बार गुमति हांगरफा डिस्ट्रिक्ट नि फासिनति एलार्ट जारी खायजागै तंखा विपद सीमानि कुचुबो दुम्बुर तै तमुनो दुम्बुर तैनि फियो याके दुम्बुर बायफान थांनाय दङ आरो बै दुम्बुर तै माया गारो yang watibo payo tuibo kebango tai domboni tuya karake nini gumote district ke belai kheno tabo problem nungjaknai salbri romo e wati phaima bai tabo khujatri 100 প্রায় 84 টা হাই শিবির আশ্রয় লোকরক তংবাই যাও যতন ত্রিপুরা ওয়ানসা চিনি ত্রিপুরা হাসতেও ডিজাস্টার ম্যানেজমেন্ট রবার অস্তাতি অলাই তং বরকনি নাংমানি पुलिस सीआरपी जतन अलर्ट आसाम राइफल जतन अलर्ट खायना नांगमानि जराव चुबा चुखायनानि बागै फिया लुकुरकनि ताबो हजाक तंनानि कक खंके हारोगा नव नक तांजाक दैमारु कंगो नक तांजाक कुठानि नक तांजाक रक आरमना हिनि तुइ स्पीड थांया अंगनानि बागै हारवा तलाव तंया अंगनानि बागै बलं हालंगो ताबक थांया खायै नग तंनानि बागै जों आनि बाय थांनि व्यक्तिगत हयते आं नरनो कबाव जागो हाय से चिनि लांमा आरेखा मिया नरक नुखना 7 जना हाय लांमा आरेखा खरक नै ताबखान कथै नायतोगि मानियाखौ मिया हरते खरबुसुक अबाहिके लांमा आरे तंखा जोंसे ताबकबो वाति फाइमानि थागियाखौ तिनिबो सापं वाति वानानि कक दङो खना बाहायनो वाति वाइ मानो आबाहाय नबाति बारनि कक तमावो ओ जरावो लुकुरकनो हजाक तंबायनानि बागै कबकजो नरक जले मानो चिनर लुकु आदं रक ऑफिसर रक डीएम रक एडीएम रक फाइ बेरे नै फाइया हाइने लामा से हामलिया फाइनानि मत लामा से जत जागानो एसडीएम होइते डीएम होइते पीडब्ल्यूडी होइते ब्लॉक होइते दजार बे लामा सनामनानि सामुंगो फानांजाक फिया हायना हाय वाति फाइमा बाय ताबो औ सामुंगो थाजाक फिरां कारेन्ट लुकुरक बाय जुगाजुग जों अंगै मालाय लिया सरकार जुगाजुग अंग मालाय लिया कारेन्ट करिनि बागै कारेन्ट नबो युद्धकालीन तत्परता बाय सनामलाय तंलायो जों दागेखा जतनो चिनि
administrative सरकार जों दागे माने यागलबो वातेनि बागै बथं गोबांमा बायबाय माने बागै बुदु गोबांमा चपाय माने बागै आबोनि बागै हावा कालि बथं कागै माने बागै सालसा सालनै बाय ओ लामा जे खथिंखा ओ लामा ओ फिरां ताय नंजागनाय तैरगनो ओ सालसा सालनै बाय खालाय मांग्ला जे लुकुरो बाहायके जानिजा सेफ्टी खेने बाहायके थांनाय बाहायके बतुई नंनाय आबो नरक न ताबो ओ सालनै साथाव माथि थाकसन जरा इयाले नरक न ताबो सरकार फानो फाइ तिनि चुबानानि चुबाय मानगलाक आवन बागैनो लुकुरक न कोइनाय जानि चुगमातै जानि सेफ्टी नारगै नक हालाप तलाव नक तंनि हालाप बेले कुचुव नक काखाय तंके आन नक ता तंगि हालाप तलाव तंखाके सालब्रै रमै वाति वाइ तं आ हा नरमै निनि साकाव कलाय फैमानो आरम नायने तिकोतर अंखारि ता थांजा बायदि बुफांकोतर तला ता तंबाय जादि अबाहनि बागै जत लुकुरनो कइजाओ ओ वाति रुप फामेबे तैबो खतियं मानो आन बागैनो सकांनि सिमिनर हजाक तंखांके नरकनि जान नरकनि लांमा नरकनि मालमातारक जतनो जों खतियं मानि नारगि मानना हेनि सरकारनि थानि जे नस्तं मानि लांमा थांमानि तो रिमाया फानो सरकारनि डिजास्टार मैनेजमेंट ब्लॉक एडमिनिस्ट्रेटिव निनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिव जहिते डिजास्टार मैनेजमेंट फासिंति जे चुबा सुंग नरक माननाय आ चुबा सुरु जतन नरक न रुजागना फिया ओ खेपे नरकनि लांमा नरकनि मालमातारनो सेफ्टी तन्नानि बागै नरक जानि जार ओ वाति फाइस दं फंगे नरक अ सेफ्टी सिस्कां नागरा दिनै चिनि कयमु हामबाय।